गुसुथारलै लोगोफोर बोथोरा नै आङो एसे खम्बल सम्बल जोमनानैसो उन्दुनानै दं एसे माने माइ साय हादोंमोन जोबथ'वाखै माइयाबो एकदम बिराद बेस्थ' जानानै दं आरोना भिडिअस लाबोनो बारा टाइमखौनो मोना उफाय गैया बोथोराबो बेनोसै ना माइ थिखांनायनि सम दा जियानो हक लोगोफोर आङो नैबे भिडिअखौ एसे गोलांनानैनो लाना फैनाय जाबाय आरो माने एकदम सिंस्रि मोदोम साजोबनानै दं ओंखायनो एसे गोलांदों आङो दा जियानो हक जोंनियावथ' आरो दावरावाहाय सोलिगासिनोखा जोबनानै थाङाखै दासिमबो ना गोबांथार सावरायज्लायनायखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियायावहाय थ' बिभइस बिथाङाबो एसटिनि सायावहाय फंनैसो बुंफैदों जेमानब्लाबो ना खुगा सिफैदों आरोना एसे क्लिप्सखौहाय होलांगोन थ' आरो लोगोसे मोनसे भिडिअस नुनो मोन्दों थ' फानि हिसाबैसो बानायदों ना मा हिसाबैसो बानायदों ना ट्रेन्डिंआव थानायखायसो बानायदों ना भाइरेल खालामनोसो बानायदों आङो बेखौ दा मिथिला जायखिजाया आङो एसे क्लिप्सखौ होनानै होलांगोन थ' गोलाव खालामा लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायलांदिनि आङो क्लिप्सखौहाय होनानै होदिनि आरोना ए बोडो क्या सोच के रखा है ये जो तुम लोग करता है तोड़फोड़ क्या हमारा एसटी कैंसिल होगा नहीं होगा कभी भी नहीं होगा हमारा एसटी ऑलरेडी 90% हो गया 10% बाकी है अभी होने वाला चांस है क्या करोगे अगर हमारा एसटी हो गया देख लेना ठीक है हमारा पैर के नीचे रहेगा तुम लोग बोडो ये जो करता है तोड़फोड़ करता है कुछ नहीं होने वाला है देखते जाओ और लिसन टू मी अगर रात को आदिवासी गांव या किधर भी घुस गया देख लेना अलग ही सीन होगा इतना साल से हम चुप बैठा अभी चुप नहीं होने वाला है बोडोस कुछ नहीं कर पाएगा गारंटी के साथ कुछ नहीं कर पाएगा जितना तोड़ फोड़ करो कुछ नहीं होगा तुम्हारा देख लेना अगर एसटी हुआ तुम सब बोडो लोग हमारा पैर के नीचे रहेगा ये कंफर्म है पैर के नीचे रहेगा और बोडो लोग देख लेना अगर आदिवासी के साथ हाथ लगाया या किधर मार गया ऐसा सुना देख लेना बोडो एक भी एक बचा नहीं रहेगा ध्यान रख अभी हम लोग चुप नहीं बैठने वाला है भाई बोडोस जितना भी आंदोलन करो जितना भी डिसमिस करने के लिए कोशिश कर कुछ नहीं होने वाला है जितना ही तोड़फोड़ करो किधर भी करो लेकिन हमारा एसटी कंफर्म होने वाला है ये जो आलतू फालतू वीडियो बनाता है तुम लोग या डिसमिस कुछ नहीं होने वाला है भाई कुछ नहीं होने वाला है हमारा कंफर्म है एसटी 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 बहुत जल्दी मिलने वाला है एसटी क्या करोगे अगर मिल गया तो अगर लड़ाई शुरू करोगे देख लेना अगर किधर भी अगर सुना है जो आदिवासी लोग ऐसे ऐसे बोडो के साथ हुआ लेकिन ध्यान रख एक भी एक बोडो बचा नहीं रहेगा इस बार हम पावर के साथ बोल रहे हैं और सुन लेना हम लोग का एसटी बहुत जल्दी होने वाला है हे बोडो वी आर द आदिवासी संतल ऑफ आसाम हमारा ये आदिवासी का ही है खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दायो फै लाइफआव आं फैबाय बिथांसिमनि फेसबुक पेजाव बिथांनि फेसबुक पेजाव लाइफआव माथो रावबो फैया एकदमलि इसेबो सापर्ट गैया एसटि होनायाव सापर्ट एकदमलि गैया आङो डाइरेक्ट बुङो सिदा खोथा सिम्पल एकदम सिम्पल मानसि आङो सिम्पल खोथा एसटि होनायाव आंहा एकदम सापर्ट गैया आरो बेनि थाखाय जोङो बयबो पिसफुलि जांख्रिखांनांगोन पिसफुलि एकदम आङो मैया नुदों मैया निउस नुदों निउसाव नुनायाव एकदम वाइल्ड बेफोरबायदि जाहाथे जानो नाङा जोङो पिसफुलि जांख्रिखांनांगोन जोङो पिसखौ मेनटेन खालामनानै जोङो जुजिनांगोन ओमफ्राय गोबां मानसिफ्रा इदि वाय थाइखो बिबयसा वाय मा हाबसोनानै थाखो सोरबा पार्टिनिफ्राय फैसा जाना लानानै वाय बुंनो हायाखै नामा दा फार्स्ट अफ अल रावबो पार्टिया आंखौ फैसा होनानै बायखांनो हाया आरो रावबो पार्टिया बा सोरबा आंखौ डमिनेट खालामनानै लाखिनो हानाय नङा आंनि जा अपिनियन आङो शेयार खालामगोन जेब्लासिम आङो थाबाय थागोन नैबे समावबो जोङो मा एकदम नोरैसो पलिटिक्स लानानै नांलाय नांसि बुला बुसि सौला सौसि बेफोरखौ माने बांसिन खालामनायखौ नुनो मोनदों माने बांसिन माने साननायफोरा एसे लयार देन आरोना एसे लासै सानदों जोङो एसे मोजाङै साननांगोन दा
कुइसनफोर सोंजागोन जेनेबा आङो कुइसन सोंजानायखौ लुबैदों जेनेबा आं दा एसे फर्माव गैया एसे एकदम लोमजानानै दं आरोना लोमजानानै एसे गगा मोननानै हाग्रामानि बागै मा बुंनो सानो नों हाग्रामा बिथां सारा एकदमलि जा खामानिखौ मावनाङा नैबे समाव मावदों बेयो एकदम टटेलि रं जायनि एगेन्स्टआव जों बर'फोरा खौसे जानानै स्टान्ड खालामनांगोन आरो इभेन नट बर' जों बयबो एसटि खौ लानानै एसटि बयबो जों ज' जानानै स्टान्ड थानांगोन बे समाव स्ट्रंलि जोङो गसंथानांगोन एसटि होनायनि एगेन्स्टआव दा आङो बेखौनो होननो सानगोन दा मेनलि रिजोना जों एकदम जायखिजाया लाइनावनो पलिटिक्स होयो बे समाव खिन्थु पलिटिक्स होनायनि सम नङा एकदम टटेलि पलिटिक्स होनायनि सम नङा इयो पलिटिक्स होनो नाङा बेवहाय जों बयबो बर' जों बयबो एसटि जों बयबो खौसे जानानै बेनि एगेन्स्टआव जोङो माने बाथ्राफोरखौ बुंनो नांगोन जोंफोर मानो बुंनो हाया दा आङो नै अनलायगोन बेखौबो पलिटिक्स इस्यु खालामनानै आलदा माने आलदा कन्टेक्सआव बाथ्राफोरखौ माने लाना थांनानै मानसिफ्रा बुङो इयो उमुक पार्टिनिफ्राय उमुक इदि मानसि ओंखाय माने इयो इदि बाथ्रा होनदों वान साइडेड जानानै इदि नङा फार्स्ट अफ अल आङो रावबो पलिटिक्स पार्टिनिफ्राय नङा आङो रिक्वेस्ट खालामो दा आङो जा बाथ्रा बुंदों बेखौ पलिटिक्स जायखिजाया कन्टेक्सजों दा इदिट खालामनानै बा माबा दा पस्ट खालाम बेयावहाय पलिटिक्सखौनो जोङो साननो नांला दा बेयो जोंनि हारिनि आरो एसटिनि सायाव जायखौ जोङो बासायनांगोन आरो जायखौ जुदि जोङो होनानै लायो नैबे समाव जुदि जों होयो बिराद गिदिर मोनसे जोंनि मोनथाय जा जोंनि मोननो गोनां खथाफोर जा जोंनि मोननो गोनां जायगा बेफोर माने खम परिमानाव जानांगोन खम दा हमनानै ला एसटि होनाय लोगो लोगो 70% मेजरिटि एसटियानो जाहैगोन अब्ला बिराद खस्थ' बेफोरबायदि माबा मोनथिखागौ मानसिफ्रा दा बेखौ जुदि होनाय लोगो लोगो जों बर' जाथि बा एसटिफ्रा बेसेबां नुकसान जानो थांगासिनो